फाल्तु गोल की लाना फैदो गैला 6 गोल जाबाय नै बड'लेण्डनिया এই गोल एक्सटे फाल्तु टीम ब्लादो फाल्तु टीम बहुत आरो गलकिपाराबो बारा थिग नङा डिफेन्सआबो काम गैखाया है मोजां टीम बानायनांगौ खेला मान लासिसिम 6 गोल जाबायला इमान लासिसि नै स्पिड जादो डाइरेक्ट फाउल खा नटिसा फाउल जालायबाय बड'लेण्डथिं पुरा फाउल खनसेबो थानो मोनदोंसोरो नटिसा जादो बरिया गलकिपार बरिया जादों गैला मजा दैला नटिसना जोनोम मोनलायबाय नटिसनानो जोनोम मोनबाय थायो बिदिनो गलखौ थेवबो मायाखै पात्ता मोनाखै आसोल टीमनियानो बा गैला बरिया सेभ खाम नटिस टीम गैला आसोल गैला बड'लेण्डथिं जोदो नटिसा फाउल खेला थैबायलै रावबो गोल जायाखै 36 मिनिट जाबाय नटिसा जोदो good. Tadi kita kamu noise ini, sudah. Notis saya gol jabai lari kucing kamu orang jangan. Wah, hotak dah bayi datar mana? Bola Bordolenya gol sih jabai salah last time ini 45. Masa gol, pura speed bayi deh. Kata mencari kucing kan telah mencari ini. Hei, gol kia karena gol mana? Dana lah namanya kada pura. Bila, ini Bordolenya jadi gol sih jangan ini. Corner mende Bordeaux jadi. Walisoran jadi. Oh. Ini. Hotel aja, nama dia. Ini mau main ini. Oh, Bordeaux. Aja. Asyala. Oh, Bordeaux. Out जादो. Hei, नटिस माबाया बड'लेण्डसिया गोलब्रै जाबाय गैला. मा जागोन? लाजि गेले. Hei. बड'लेण्डसिया गोलब्रै गाहाम जाबाय. मा जागोन? हलिचरनाबो बाय डाउन जादों मानसिया. गोलब्रै जाबाय गैला. 4 गल. Hei. Gilwa जाबाय गैला बड'लेण्डसिया मा जागोन फाल्तु बड'लेण्ड टीमा फिसा मानसि नादो टेक्रा बोलोआनो गैया नारनो हाया बाय मोजां टीम बानायनांगौ लासिं निला फैबाय लाखिदो हलिचरना बखारबाय निलायना हलिचरना पात्ता मोनाखै अनला दाउखौ दिहुनना बहुत भुल खालामदों बिसोरो अनला दाउआ ना मा इयो हागौमोनलै बेखौ दिहुनदो बाल 10 मिनिटफोर दिहुनदो अनला दाउखौलै बेखौ दिहुनाबा हागौमोन नटिसना लाब दैनि खेला ini हालिया फाउल जाबाय गेला दैला नै फाउल जोदो नटिसा जोदो फैबायलै ओइ गैलै पात्ता गैलै हाखालै आं मिथिखायो इसिनि गोजान लांबालाय मोजां मोनसै आरो ओरैनो जाखायाना मिथिखायोलै इखो इसिनि गोजाननि गेमाना खाबो खालामनो हाखाया बारा गैला बड'लेण्डआ फाउल जाबाय नै नटिसना जोनायदो पुरा जोंनि उनथिं थानायफोरा नटिसखौ सापर्ट गोजा हाखाफोरा नायनोसो सोरायो बे पात्ता मोनो नटिसखौलाय जालायलायदो नायनि हायनो हाया जोंनियाबो पुरा होगोन मोजां फाउल जादों नै बड'लेण्डखौ जोदो Oh my god. Bordeaux. Jadi tini bab zina hor beli je.
बरिया बासायबाय दे आरो दंबावो चान्स गैला दे नैबे बड'लेण्डथिं कर्नार जादनि बड'लेण्डआव जोगोनारनि नटिसा जादों नर्थ इस्टनि कर्नार नटिसा जोगोनारिखौ जोबाय अ ओइ मा कर्स नङालै सोनानायाबो बड'लेण्डनिखौ गावबा गावसो ओइ नर्थ हलिचरन मोनलायबाय बारा हारसिंलाय मा खालामदोंलै Hey, Paul जाबाय Paul नै गोजा नटिस गोजा नटिस mundur langsung ini Fry rawu sini जागायबाय खेलाया गुफुर गाननाया बड'लेण्ड ओमफ्राय गोजाया नर्थ इस्ट गैला पुरा गेलेगासिनो नै जात्रा अनला दावा होबाय नो अनला दावा जा फास्ट बे गरम पुरा खेला नटिस आयनो जाबायमोन बासाय ओया जागोन खेलाया नटिस आरो नैबे नटिसनिला बड'लेण्डनियाबो दङ ओइ पुरा बे जागोन नै टिमफ्रा फैबायनो अ खाथि थांनो मोना ना दा आरो ओया जों Duran Cup pura head nilai ini ini cuma pura full kentu ini player pura so बर'फोरानो बांसिन जोंनियाव अडियेन्सफ्रा गैला गाइस बरिया पेराग्लाइडिं गैला पुरा फुल मानसि ini player berapa ini player mana isi substitusi yang le ini World Cup Leila खेलानाय नेमफैबाय जोङो याव दोनसै न फुटबल खेला नायलायनोसै जों दा नै दुरान काप मोनफैबाय लेथ्रा जाबाय ओइ लान्थ्रा 6 गल जाबाय खिथु बड'लेण्ड एफसिया आल्लासिसो फाल्तु टिम ओइ नै आल्लासिन थालाय लांबाय सोरबा Hey.